खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैलायबाय नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिआरआव सोमजिदों गोबां दुंहाव बारहावा। कख्लाबारि बियाबनि इउपिपिएलनि एमसिएलए मन्टु बर'आ बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिखौ जौ लोंना गाज्रि राव बाहायनानै गेस्ट हाउसनिफ्राय होखारहरजाबाय होनना खौरां मोननाय जादों। डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों, जेराव बिथाङा फोरमायदों राजखान्थिखौ आङो गावनि नखर दैदेनलांनायनि केरियार हिसाबै लाया, बियो सुबुं सिबिनायनि मोनसे बिजोंसो। जुदि राजखान्थिया सासे सुबुंनि केरियार दानाय एबा एकोमेन्डेशन एन्ड एडजास्टमेन्टनिसोबा आं बेवहाय गैया होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। फकिरग्रामाव सोमजिदों राजखान्थियारि हिंसायारि जाथाय। हरनि समाव जिएसपिनि बिसायख'थियारि फोसावदिं मावख'खौ सावनानै गालांदों होनना खौरां मोननाय जादों। जिएसपि हानजाया देरहाखागोनखौ गिनानै बेरेखा हानजाया सावनानै गालांदों होनना फोरमायथिदों बिजाथि सुकुमार देबनाथ बिथाङा। इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि नेहाथारि दुआराय बसुमतारिया मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव गोख्रों अजद दैखांदों। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि खुंथाय खुंनाय समाव नखरनि सुबुंफोर, बाहागिफोर आरो खाथिनि सोमोन्दो गोनां सुबुंफोरनोल' साख्रिखौ होदोंमोन होननानै दुआराय बसुमतारिया फोरमायथिदों। लोगोसे रिजार्भेसन होनायनि उनाव मुनमुन ब्रह्मआ माबोरै खनले खनले अफिसारनि साख्रि मोनबाय थादोंमोन बेखौ रायजो राजाफोरा मोजाङै मिथिगौ होनना दुआराय बसुमतारिया गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। बिपिएलनि बिजाथि गबिन्द बिथाङा हिनजाव गदायबो गोसो थोयो होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे आइजोफोरा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिनाय भिडिअआ समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। गबिन्द साराथ' बिथाङाथ' जोङो नुदोंबो आरो खोनादोंबो, बिथाङा हिनजावबो गदाय गोसो थोयो आरो बिथाङा गैयि मानसि, बिथां चेयारमेन, बे 5 बोसोरावथ' चेयारमेन जानानै लाख लाख करल करल फैसा खामायनो हानायाथ' बे असम्भबनि खुरां। हिनजाव मानसियाथ' बेबायदि 5 बोसोराव लाख करल फैसा खामायनो हाया। नोंसोरो सानना नायदो बेखौनो गबिन्द सारनि माबाया माबायसा। दिनै बे एदेनबारिनि आं गामिखौनो खारिस्राबाय आलमामोन, बिथाङा सासे गरिब मानसि, नेहाद गरिब, आंदोंबो लोगोमोन बियो बै समाव। दाथ' जोंखौ खातिरखौनो खामला, बिथाङा लाख करलनि मानसि जाबाय। बिथाङाथ' जेबो गैयामोन, बेहाथ' न' गांसेल'सो दोङोमोन, बेथ' मैगंसो फानना जायोमोन, बेखौथ' बयबो मिथियो। दायो बियो माबोरै इसां करल मालिकनि मानसि जानो हाखो ना नायदो। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हारिनि सासे सुकुर आलिसो होनना चन्दन ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। 14 नं चिरांदुवार बियाबाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेननाया रोखा होनना इउजि ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां बाथ्रानि सायाव फिनजाथाय होदों। हाग्रामा महिलारियालाय सोर? 17 बोसोर सासन खालामनानै बिदा फंबाय बुथारलायनायखौ हमथानो हायाखै बियो। हाजार हाजार बिदा फंबायहा जिउ गारनो गोनां जादों। बे जायगायाव दावहा जादोंमोन। आं फैबा लेक्सार होनो मोनामोन, आं फैनानै मिटिं खालामोबा बेंदिं जोबनानै सिलाय गावफुंनानै होखारहरनाय जाथायफ्राबो बे जायगायाव जादोंमोन। बिदा फंबायनि दुखु दाहा, बिदा फंबायखौ सातजारला होनो हाग्रा नेथाया माबादि नेथा बेलाय? आरो मानो गेलेफैनांगौ बियो 14 चिराङाव? देबोरगावनि मानसि देबोरगावआव गेले। बे खाम्फा बरगयारिखौ ओंखायनो बिनि बे आखल, बिनि बे घमन, बे अहंकारखौ सिफायनो थाखायनो जोंबो मा खालामबाय, 14 चिराङावथ' देरहाखागोन नोङो, देबोरगाव हाग्रामानि हेंथायै गेलेहै। खाम्फाया आगोलो देबोरगावआवबो खाम्फानि हाग्रामानि हेंथायै गेलेहैबाय। दा मोजां बाथ्राया मा? हाग्रामा महिलारिया बेयावबो जेनगोन, बेयावबो जेनगोन। आङो मैयाबो बुंदों, चिरांदुवाराव हाग्रामा महिलारिया खमसे खम 6000निफ्राय 7000 भटनि खम भट मोननानै जेननांगोन बियो। खाम्फा बरगयारिया 6000निफ्राय 7000 भट मोननानै देरहासार जालांगोन। हाग्रामाया बेवहायबो मोखां सोमबा जानानै मोदै रथ' रथ' गाबनानै खारफिनलाङाबा गवा बियो। हाग्रामाया बोरायबाय, रायजोफोर नङा। जोंहा प्रमद बर'नि बैसोआ दासो 50 जाहां जाहां, 50बो जाबावाखै। हाग्रामाना दा 56 ना 57 बोसोर जाबाय, 7 बोसोर देरसिन हाग्रामाया। फोथाराव सानैखौबो खारनो होयोबा बे खम बैसोनिया बांसिन खारगोन ना बोरायदबा बांसिन खारगोन?
बुंनायसाय दे सेंग्राफ्रा बांसिन खारा होमबा बे सेंग्रासिनफोरनि सायावनो मोनसे आसा लानांगौ जायो आंबो बारा खारनो हानाय नंला आंहाबो बैसो जाबाय फोथाराव आंखौबो खारनो थिनोबा बारा खारनो हानाय नंला आंबो नाथाय मा सानसे थाल्ला गिदिं गिदिं मिटिं खालामनो थिनोबा मेंनाय गैया बानाय गैया सानसे गिदिंनानै लेक्सार होनो हायो आंबो दाबो गोसोआव दा ओंखायनो जे जाखांफुनाय मोनसे गिदिर सिमां थानाय नेतानि आखायावनो जोंनि बिटिसिखौ गथायनानै जोङो आलो गोजोनै मडेल बिटिसि खालामनांगौ सारा भारतबर्षआवनो जोंनि जौगाखांनाय बड'लेण्डनि जौगाखांनाया मोनसे मडेल जानो हमदों बेखौ भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदियानो बुंनो गोनां जादों ओंखायनो जों दिनै बे 37 नं धोनस्रि बियाबनि सिङाव थानाय गहपुर हालामनि करायगुरि गेलेग्रा फोथाराव एपिबि हानजानि मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल लादों जेराव हाबाफारियाव एपिबि दोलोनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बाहागो लादों मिरु लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि इरागदाव ब्रह्मआ डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनिसिम खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा इउपिपिएलआव थाबैनो गावनि बिबानखौ मावफैफिननांगौ होनना इरागदाव ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथि हरदों मानगोनां जोंनि मिरु लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि माने डक्टर सांग्रां ब्रह्म मानगोनां बिथां दा बिथाङाबो 14 चिरांनिनो सासे बिजाथि दाबिदारमोन इउपिपिएल दोलोनि आंबो जोंनि बनरगावनिनो दाबिदारमोन दा बनरगावनि दाबिदारब्लाबो जिहेतु आंबो टिकेट मोनाखै थेवब्लाबो आङो जिरायनानै थायाखै जे पार्टिनि डिसिप्लिन बेखौ मेनटेन खालामनानै जोंनि हाइकमान्डनि जे माने डिसिजन बेखौ जों रेसपेक्ट होनानै माने जों खामानिखौ मावदों निस्सय डक्टर सांग्रां ब्रह्मआबो साननैसो हयथ' बिथाङा माने मोनसे आसाजों दंमोन बिथाङाबो आं जेरै जादों हयथ' बिथाङाबो माने साननैसो जिरायनानै दङ आंजों कन्टेक्टआव दं क्लस कन्टेक्टआव दङ मैयाबो रायलायबाय थादों दा बिथाङा माने खुब खम समनि गेजेरावनो गावनि जे दायित्व बे दायित्वआव फैफिननानै बिथाङा खामानि मावगोन दा मानगोनां जोंनि मिरु लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि माने डक्टर सांग्रां ब्रह्म मानगोनां बिथां दा बिथाङाबो 14 चिरांनिनो सासे बिजाथि दाबिदारमोन इउपिपिएल दोलोनि आंबो जोंनि बनरगावनिनो दाबिदारमोन दा बनरगावनि दाबिदारब्लाबो जिहेतु आंबो टिकेट मोनाखै थेवब्लाबो आङो जिरायनानै थायाखै जे पार्टिनि डिसिप्लिन बेखौ मेनटेन खालामनानै जोंनि हाइकमान्डनि जे माने डिसिजन बेखौ जों रेसपेक्ट होनानै माने जों खामानिखौ मावदों निस्सय डक्टर सांग्रां ब्रह्मआबो साननैसो हयथ' बिथाङा माने मोनसे आसाजों दंमोन बिथाङाबो आं जेरै जादों हयथ' बिथाङाबो माने साननैसो जिरायनानै दङ आंजों कन्टेक्टआव दं क्लस कन्टेक्टआव दङ मैयाबो रायलायबाय थादों दा बिथाङा माने खुब खम समनि गेजेरावनो गावनि जे दायित्व बे दायित्वआव फैफिननानै बिथाङा खामानि मावगोन